गिबियावनो खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि एनिथिं रादाब इउट्युब चेनेलाव लोगोसेनो नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला लाइक एन्ड साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय। चिरां जिल्लानि खुसिया दैसानिफ्राय सासे लाइमोन सिख्लानि गोथै सह'खौ बोखांनो हायो। मिथिनो मोननाय बायदिब्ला शुक्रबाराव चिरां जिल्लानि काक्रागाव राङापारानि खुसिया दैसानि सायाव थानाय गंसे दंफांनि दालांनिफ्राय गंसे स्कुटिजों गोलैनानै जन्मनि राफाया गोमानानै दंमोन। पुलिस आरो एनडिआरएफआ जाथायनि खौरांखौ मोननानै जाथाय जानाय जायगायाव सौहैयो आरो नागिरनाय हाबाफारिखौ सोलिबाय थादोंमोनब्लाबो सिख्लासानि गोथै देहाखौ नागिरना मोननाय जायाखैमोन। नाथाय एनडिआरएफ हान्जानि गोबां नाजाथाबनायनि गेजेरजों मैयानि दिनाव लाइमोन सिख्ला जन्मनि राफानि गोथै देहाखौ दैसानिफ्राय बोखांनो हायो। मिथिनो मोननाय बायदिब्ला खुसिया दैसायाव गलांनाय जन्मनि राफाखौ सनितपुर जिल्लानि धेकियाजुलिनि थागिबि होननानै मिथिनो मोननाय जादों आरो मिथिनो मोनबावनाय बायदिब्ला सनितपुर जिल्लानिफ्राय जन्मनि राफाया थांनाय बावैसो सान सिगां बिब'नि न'आव आलासि जानो फैदोंमोन। जन्मनि राफाया बिब'नि न'आव फैखांनानै स्कुटिजों बेरायनो थांनायावनो गंसे दालांनिफ्राय गोलैनानै गावनि जिउखौसो फोजोबना लानो गोनां जायो। सासे बर' आइजोआ गावनि रोंगौथिखौ दिन्थिफुंनानै जाफुंसार जानो हादों। तामुलपुर जिल्ला नाग्रिजुलि हालामनि फालुगमारि गामिनि कामेस्वर नार्जारिनि अनजालि फिसाजो करिश्मा नार्जारिया मिस डिफाइड इन्डिया 2023 आव देरहासार जानो हादों। गुवाहाटी नोगोरमायाव थानाय सरायघाट दालांखौ लानानै मोनसे गिदिर खौरां। दिनैनिफ्राय साननैनि थाखाय बन्द थागोन गोजाम सरायघाट दालाङा। मिथिनो मोननाय बादिब्ला रेलवे बिफाना सरायघाट दालाङाव रेल लामानि रिपेयारिं खामानि मावगोन, जायनि थाखाय सरायघाट दालांनि गोजाम दालांखौ बन्द खालामनानै सरायघाटनि गोदान दालांजोंनो गारि मटरनि थांलाय फैलाया सोलिगोन। गंसेल' दालांजों थांलाय फैलाय खालामहोनायनि जाहोनाव सरायघाट दालाङाव गोबां ट्राफिक जाम जानायखौबो नुनो मोनदों। ट्राफिक जाम जानायनि जाहोनाव गोबां सुबुंफोरा थांलाय फैलाय खालामनायाव जार्लायाव गोलैदों।